Welcome back my YouTube channel. मोनसे भिडिअ लाबोलायबाय गोबावनि उनावहाय आं दिनै बङाइगावनि भिउ पइन्टआव बेरायहैनाय नोंसिना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबाय जाबाय मोजां मोनो ना मा होनो नोंथांमोनसो थांदोनि बिदिबा बिराद सान्दुं गोसा एकदम जों लागोन दालां गाइसना दैयानो नै खावसे बोरि खावसे माबा जाबाय गाखोलांनायसै माबायदि गाखोजेनबाय गाखोनायसै माबायदि आयु माबायदि खोनाजोबखो नै ससे आयु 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 सेस सोरबा सिख्लाफ्रा मेकआप खालामनानै फैबा सेस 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 गदि लांजोबगोन बोथोरनि गरमजों हाजो गाखोनानै गरमजों आयै आयु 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 ओरै होबोबाय जंगलबारि फाइनालि लकेसनाव एफा गोलोमफु गाखोबोनानै नैबेजों फैदों आरोखि जों चलो गोजौआव मा दं नायनोसै बेयावनो एफा खस्थ' गाखोबोदों जोङो आहा ओरैनो बे सोलिगासिनो मा जागोन मिथिया जिखुनु गाखोलांनोसै थाक थाक फैद' जोबथा आं भिडिअ बानायदों वाव दखाना आच्छा ओरै नायलांग्रोसै दा फै नै बरिया फाइनाली सुकुन मिल गया एथ' माबाजों गरम गोलोमनाय गाखोबोनानै गोजौआव सफैनानै ओरैबायदि थान्दा मोजां मोनफैबाय आरोखि ना दा मंदिर है अब ऊपर तक है रहा है देखो देखो गाइस view la view sa view ma बे टप फ्लोर एकदम आं बिराद गियो गोजौनिफ्राय गाहायाव नाहरनो ला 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 मा र' आं देखायगोरनि नै ओरैजाय बैथिंजाय नै थांफिनसै ना थांफिनसै
दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आंबो न'आव सफैबाय आरोखि ना बाय बाय चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर बाय बाय